गिबियाव नंखाय बाथ्रा बुंनाया मोजां नङा जों जुदि माबा मोनसे जाहोननि थाखाय जोङो नंखाय बाथ्राखौ बुङो अब्ला नंखाय बाथ्रा बुंनायनि जा हुदा बियो जोंनि देहायावहा जोंनि गोसोआव थालाङो अब्ला जोङो बायदि बायदि फिसा फिला जाहोनावनो जोङो नंखाय बाथ्राखौ बुंफ्लांबाय थायो मिथिबायना जाय जोंखौ मा खालामा जोंखौ जेब्लाबो सिगां फारसे दावगालांनायाव मदद खालामा मिथिबायना बिनि उनाव नंखाय बाथ्रा बुङोब्ला जोंनि गावनिनो खहा जायो दै बेखौ गोसोआव लाखि ओमफ्राय नाम्बार 2 जोङो मा खालामनो नाङा गाज्रि आखु दिन्थिनो नाङा लोगोफोरखौ जों अननो रोंनांगोन गेदेरफोरखौ जोङो मान होनो रोंनांगोन नङा होमबा माने बेफोरखौ नोङो जोबोद मोजाङै सोलोंनांगोन थामथियाव जाबाय मा फरायसालियाव थाङोब्ला फोरोंगिरिया जा फोरोंदों फोरोंगिरिया नोंखौ जा मावनो थिनदों गासैखौबो नोङो जोबोद मोजाङै मावनांगोन आसुगुर हानो थिनदोंबा आसुगुर हानांगोन खेनाय हानो थिनदोंबा खेनायखौ हाननांगोन खेनाय खानो थिनदोंबा खेनायखौ मोजाङै फाननानै थांनांगोन नङा होमबा गेलेनो थिनदोंबा गेलेनांगोन बेबायदि आरो जेब्लाबो गाज्रि सोदोबफोरखौ नोङो बाहायनो नाङा गाव बाहायाब्लाबो गुबुना जुदि बुंदोंब्ला बेखौबो नों सोलोंनो नाङा मिथिबाय मानोना गाज्रि रावा मा जायो मालायखौबो दुखु होयो आरो गावखौबो गाज्रि होननानै दिन्थियो मिथिबायना नोंथां जों सोरबाफोर जुदि गाज्रि सोदोबफोर बाहायोबा खोनासंथावै जुदि सोदोबफोरखौ बाहायोब्ला बयखौबो जोङो खोनासंनो नाङा गोसोबो होनो नाङा बुजिबाय ना नोंथां बिनि उनावहा बाथिया मामोन जोङो मालायखौ दुखु मोननाय खामानि मावनो नाङा मालायनि खहा जानाय खामानिखौ जेब्लाबो मावनो नाङा नोङो गावनि लोगोफोरखौ जाला माला खुरख्लाबना होनो नाङा नों गावनि लोगोफोरखौ जाला माला बुग्राबनो नाङा नोङो गावनि लोगोफोरखौ जाला माला नारना होनो नाङा बिसोरबोथ' दुखु मोनोना मोना नोंखौ सोरबा नारना होबा नों गोग्लैगोन नोंखौ बुना होबा जागोन ना जाया नोंखौ रायबा नों गाबगोन ना गाबा नों जुदि गाबगोनबा नोंनि लोगोआबोथ' गाबगोन ना नों दुखु मोनोब्ला बेबोथ' दुखु मोनगोन ना बेबोथ' मानसि नङा होमबा गुनजितायाबो बेबि नोंबो बेबि गुनजिताखौ नों मैया खुरख्लाबना होबाय नोंखौबो जुदि खुरख्लाबना होबा नों गाबगोन ना गाबा नों दुखु मोनगोन ना मोना मोनगोन नाथाय बेफोरबायदि खालामनो नाङा नों मिथिस' हायैयाव खालामफ्लांबाय नाथाय मिथिस' हायैयाव जों खालामफ्लांनाय हुदायानोथ' जोंनि गाज्रि जों जायखिजाया खामानिखौ मावनायनि सिगां एसे सानना मावनांगोन आरो साननानै मावोब्लानो जोंनि जेब्लाबो मा जाया नन्दिता गोरोन्थि जायाबा मिस्टेक जाया बुजिबायना नन्दिता नों उन्दै गथ'ब्लाबो एसे आं नोंखौ बुंनो नाजाबाय नों एसेब्लाबो गोसो होदो नन्दिता जास्ट फरायनो हाब्लाल' जाया दै फरायनो हानायजों लोगोसे आखलावबो मोजां जानांगोन बाथ्रा राव रायलायनायाबो मोजां जानांगोन मेथाइबो खननो हानांगोन खन्थाइबो लिरनो हानांगोन जेरैबो आखा फाखा जानांगोन जोङो वा नन्दिताया फरायनाल' हाया बियो जोबोद मोजां बाथ्राबो रायज्लायो बियो जोबोद मोजां मोसानोबो हायो बिनि आखल आखुआबो जोबोद मोजां अब्लासो नोङो देनां जुदि इसोरा अनोब्ला IAS जाब्ला अब्लासो साजिगोनलाय नाथाय IAS नि टेबोलाव जना लाना जुदि नोङो मानसिजोंनो मोजां रायज्लायनो रोङा ना आइ आफाखौनो अननो रोङा लोगोफोरखौनो नोङो अननो रोङा अब्ला नों IAS जानालाय मा खामानि जानो बिनोथ' बुंदों नों अनो नाथाय खायसे अननो रोङा जि बुजिबायना नन्दिता नों जोबोद नाथाय नों जा एसेबां रोङो आरोबो बिनिख्रुइ नोंनि गोसोआ गुवार जानांगोन नोंनि गोसोआ मा जानांगोन नन्दिता गुवार जानांगोन गुवार गोसोनि बिखा गुवार जानांगोन बेबायदिखौ मा बुङो अननो रोंनाय मावनो रोंनायखौ मा होनना बुङो नन्दिता बिखा गुवार बुङो मा बुङो बिखा गुवार बुजिबायना नन्दिता बिदिब्ला लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों आंनि फिसाजोखौ माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंनो नाजाबाय जाहाथे बे बाथ्राफोरखौ नोंथांमोनाबो एसे नायनानै एसे खोनासंना लादो आरो बेफोर बाथ्राफोरखौ जों सम मोनोब्ला गावबा गावनि गथ'फोरखौ एसे बुंनो नाजा बिनि अनगायैबो गोबां बाथ्राफोर बुंनो गोनां दङ लासै लासैनो बैसोजों लोगोसे जोङो बेफोर बाथ्राफोरखौ बिमाया नङाब्लाबो बिफाया बा बिमा बिफा सानैबो गथ'खौ एसे बुंलांनो नाजानांगौ आरो बेबायदि बुंलांनो जुदि नाजायोब्ला नोंथांनि गथ'आ लेखा बिजाबनि गियानफोरखौ माने जोबोद मोजाङै लानो हानायजों लोगोसे सामाजिक जा गियान बेखौबो लानो हागोन आरो सासे गावखौ मोजां मानसि हिसाबै बे सुबुं माहारिनि जा समाज बेवहाय गावखौ सिनायथि होनो हागोन नङाबा नन्दिता बिदिब्ला नन्दिता
जोबोद गोजोननाय थाबाय नों जोबोद उन्दै गथ'ब्लाबो आंनि बाथ्राखौ जोबोद मोजाङै खोनासंबाय आरोबो नोङो जोबोद मोजाङै खोनासंनो हानायनि जा गोहो बेखौ जौगाना लानो हानांगोन अब्लासो नोङो मोजां मानसि जागोन दे बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय बाय बाय लोगोफोर मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालाम आरो लोगोसे गोदानै फैदोंब्ला जोंनि बे फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलखौ फल' खालामना आरो साबस्क्राइब खालामना होनो नाजादो गोजोन्थों जय बर' हारिनि Master.